खुलुमबाय लोगोफोर दिनैनि गोदान मोनसे भिडिअ बावहरनाय थाबाय नोंथांमोननिसिम जोङो दिनै फुंनिफ्रायनो रेस्ट गैया आल्ट्रासाउन्ड पेसेन्ट लांदोंमोन प्रेगनेन्टफोर डक्टराबो 3टायावसो फैबाय नालाय बिनिखायनो जोंबो मोनालायबाय ओमफ्राय जोंखौ दुबदुबियाव सासे पेसेन्टआ माने हिन्जावसा जानायनि पार्टि जानो थाखाय फुंनिफ्रायनो फन हरगासिनो जोङो पेसेन्टखौबो गारनानै थांनो हाया आल्ट्रासाउन्डफोरखौबो खालामखांनानै फैबाय आरोना दा दसे जोङो फैयै जोंहानि न' खाथि मोनफैबाय मुनजुजों आंजों दा ओमफ्राय जोङो ज' थांनोसै ओमफ्राय पार्टि जाखांना फैनानै आरो टाउनाव मुनजुखौ आङो दोनहैफिननांगौ स्कुटिजों स' लोगोफोर नायलांबाय था जोंखौ पार्टियाव मा जाहोगोन जोङो एसे थाइ बुरिबो जाबाय नालाय थाइ बुरिनि थाखाय जोंखौ जाहोसिगोन आरोना मा जाहोगोनथाय ओंखामबा जाहोगोन ना जाहोआ जोंखौ खेबसे न'सेया माने पार्टि जागोन होनना लिंहरनानै ओंखामखौनो होआसै जोंनो बोरमा बेदरजों मा होदोंमोनलाय बियार खुनु दिन बियार लोंफेरा जोङो होमबा खालि जोंनो बोरमा बेदरजों बियार लोंहो हरबाय ओमफ्राय ओंखामखौनो मोनजाबोआसै दिनैबा मोनजागोन ना मोनजाया थांनोसै मोनजानोबो हानाय स' बिदिबा लोगोफोर नायलांबाय थादो जों थांबाय थानोसै आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै नायलांबाय थादो बयबो माइना Agortulora no? Itiarto suali. Minakisi. Nilakhi. Pa Nilakhi maina. Nai utha. Party khaboloi ahi palu aru ami na. Kiba hua nai. नेटवर्क लगानाय जोंना पार्टिया ओंखाम जानोसै दाउ बेदर पापर जोंना लोगोफोरा थिखांजानो बायोना ओंखायनो ओंखामखौल'सो होबाय आरोना हांसो बेदर माने हा मांख आरो मुर्गी मांख लकेल मुर्गी इटु हा मांख दे थेंक इउ जोंना पार्टिया Amar party ha mangko aru murgi local murgi no. Ha mangko local murgi, boiler murgi. Khai pura khabo paran. एक गिलास मने खाए सा नहीं यूज किया वो तो ठंडा गुल्ला बोले है इनके भात खावा पड़ा मुश्किल है चलने वाली गरम लगती है गुवाहाटी थांनो ओंखारलायबाय नै लोगोफोर पेसेन्ट लांनो नागिरदों जिएमसिआव 6टानि ट्रेनाव थांनोसै ट्रेन फैबाय ट्रेना हैले ना Dekargaon Express गंनिया मोनदों दासो गंनिया मोननाय लोगो जानानै लाबाय जोङो ब्रह्मपुत्र मोनबाय जोङो गुवाहाटी ओंखारबाय गुवाहाटी पल्टन बाजारनि स्टेसन ओंखारबाय जोङो एबार सिरिजोंसो थांसै जोङो जेने मोनफैलायबाय गरमाव
जि ओंखाम उखैखादो नै GMC मोनफैबाय जोङो सोलायलायबायसो नामा रुमफोरासो नागिरहैनोसै बाबुआ गाबोननो टिकेट चार्जार जासिगोन अपारेसन जोङो देहा बेनिखायनो दिनै थानांबाय जोङो मोनाबिलिनि दसे दद उन्दुखाबाय जोङो उन्दुनानै दासो सिखारनानै साहा लोंनो थांनो ओंखारदों बाहेराव आरो मोननैसो डकुमेन्टस प्रिन्ट आउट खालामना लाहैनोसै गाबोन अपारेसनाव नांगौ जानानै आयुष्मान कार्ड आरो मा होनोमोन रेशन कार्ड आधार कार्ड बेफोरखौ कम्पिउटाराव दिहुनना लाहैखानोसै मोननैसो ब्लाडनि रिपर्टफोरखौबो लाबनो बावगारबोदोंमोन वाट्सएपआव हरना होबाय न'निफ्राय दा प्रिन्ट आउट खालामनानै लाहैनोसै जोङो बाहेराव थांसै नाजाय साखांबोल ओइ बाबु उथिले ना बाबुआ सिखारनानै गाबलायबाय बल जा बल बाहेराव गय साहा खाम आरो डकुमेन्टस बिला जोंनाव कम्पिउटाराव